मान सनमान जाजोब्बाय बर' हारिखौ साला खानोब्रा बुद्रु गामिनि रायजो राजाफ्रा माखौ मोखां नायना थादों बे आइजोफ्रा मा खालामना थादों सोर सोर भाइरेल जायामोन सोर सोर बुजायामोन सोर सोर दामजायामोन सोर सोर बिसार खालामजायामोन मिथिं खालामो बिसोरखौ लेंहर गोदोनायाव आरनाइ सोनायखौ जों नुबोनो मोन्दों थै साला बेबायदि लंफट हिन्जावनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिया बरनाम मोनगासिनो दङ गाज्रि नोजोरजों नायजागासिनो दङ दिनै बेफोरबायदि आइजोनि थाखायनो जोंनि बर' हारिया जेरावखि जाया जिनाहारि खालामजागासिनो दं सुनिता बसुमतारी फ्रम उदालगुरि सिटी टाउन उदालगुरि हम टाउन उदालगुरि दा बिथांजोआ थारैनो बबे जायगानि मार बेखौ मोजाङै मिथिया नाथाय बिनि फेसबुक पेजाव बेबायदि बिनि फ्रमआ उदालगुरि दङ आरो सिटी टाउनाबो उदालगुरि फ्रम माने हम टाउनाबो उदालगुरि दायो बे बिथांजोनि सायाव आं माखासे बाथ्रा बुंनो लुगैदों बा बुंनो साननानै गोबाव समनिफ्राय नायै थानानै आं दिनै बिनि सायाव भिडिअ लाबोनाय जाबाय स' नोंथांमोनहा मोजां मोनो गाज्रि मोनो आं बेखौ मिथिया नाथाय दिनै जोङो बर' समाजनि गेजेराव बांद्राय गाज्रि नुयोब्ला बेखौ जों बुंनो गोनां जायो दा आं सानदों बिथांजोहा बर' समाजनि मानसि नंगौ ना जाखो बे बिथांजोआ सुनिता बसुमतारीया बर' समाजनि मानसि नंगौ नङा जाखो बा बर' आइजो नंगौ नङा जाखो आरो लोगोसे बिथांजोआ समाज दंना गैया बिथांजोआ गामि दंना गैया बिथांजोनि गामियाव रायजो राजा दंना गैया बिथांजोनि गामियाव गावबुरा सेक्रेटारि दंना गैया ना बले गावबुरा सेक्रेटारि थासेयावबो रायजो थासेयावबो बिथांमोननि गामिया बेफोरबायदिनोखा नामा बिथांमोननि रायजो राजाफ्रा बिदिनोखा नामा बिथांमोननि गावबुरा सेक्रेटारिया हिन्जावनि दख'ना सिङाव हाबसोनानै थाग्रा गोजा नामा आसान गाननानै थाग्रा गोजा नामा आं बेखौसो सानदों दिनै बिथांजोआ मोनसेल' नङा खनसेल' नङा बारंबार बिथांजोनि रिल्स भिडिअ हाबनानै नायथां नोंथांमोना सुनिता बसुमतारी नङा होमबा दिनै बिथांजोनि मोनफ्रोमबो रिल्स भिडिअआनो गासिबो माने गन्दगिजों फेलाजोबनाय बा गाज्रि रिल्सजों साग्लोबजोबनाय बिथांजोनि रिल्स भिडिअ मोनसेबो मोजां रिल्स गैया दिनै सोरबा बुङोब्ला बिथांजोआ उल्था जावो बिथांमोनखौ मिथियोना दिनै बेखायनो आं बिनि सायाव भिडिअ लाना फैदों दिनै सोर बिमा बिफाया सोर गियान गैयै आखल आखु गैयै बिमा बिफाया सोरजिखोबा जोनोम होखो बेखौ बबे हाखर सिंनिफ्राय गावब्रानानै जोनोम जाबोखो उजिबोखो मोसौनि उदैनिफ्राय जोनोम जानाय ना सैमा अमानिफ्राय उजिनानै जोनोम जानाय ना जिब जुनारनिफ्राय उजिनानै जोनोम जानाय बेलाय लाजिनो रोङाखै नामा मा जानानै जे बिमा बिफाया बेखौ जोनोम होआमोन दिनै बिथांजो बायदिखौ जोंनि बर' हारियाव गोबांथार आफादफोर दङ आइजो आफादनिफ्राय आइला आफादनिफ्राय अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनिफ्राय गोबांथार आफादफोर दङ दिनै बे बिथांजो सासेखौ दबथायनो हानाय बा दमन खालामनो हानाय दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव आफादफोर गैला नामा मा मोखां नायना थाबाय थाखो बे सासे मानसिखौलाय दिनै गामिनि रायजो राजाफ्रा मा मोखां नायना थाबाय थाखो ना मोजांसो मोनखायो नामा गामिनि रायजो राजाफ्रा बेफोरबायदि रिल्स भिडिअ खालामनो थाखाय खाबुसो होखायो नामा सोलोसो होखायो नामा नोंथांमोना बेफोरबायदि रिल्स भिडिअ खालाम होननानैसो थुलुंगासो होयो नामा जोबोर मोजां नुदों होननानै नाया मानो बेफोरबायदि मानसिखौ ओरैबायदि फल' खालामो मिथिबायना ओरैबायदि फल' खालामो 23K फल'वार्स दङ बिनि गेजेरावथ' गोबाङानो साबसक्राइबबो खालामना लादों खोमा बिनि बिथांजोनि पेजखौ एकदमबारे बेफोरबायदि नुबाय होनबाथाय जोंनि बर' समाजनि गेजेरावबो मेगन जिब्लालायनाय नायनायाव दङ नाथाय मोजां भिडिअ होलाय नोङो नोंनि भिडिअखौ रावबो नाया दिनै बे सासे बिथांजोनि थाखाय जोंनि बर' हारिया दि बेसेबां गाज्रि रेकर्ड जानो थांगासिनो दङ माबायदि जानो थांगासिनो दङ बिथांजोनि कमेन्ट्सआव हाबनानै नायलाय गाज्रि कमेन्ट्स फैयो मिथिबायना सोरबा बायदिया नाम्बार हरो सोरबा बायदिया माने मोजांखौनो हरा दा बेफोरबायदिनि थाखायनो बेयो बिथांजोआ बिराद मोजां मोनो आरोखि मिथिबायना नायग्रा दंना बेफोरबायदि नायस्लाय नोंथांमोना साफ्रोमबो मोनफा रिपर्ट मारिलाय साफ्रोमबो मोनफा रिपर्ट मारनालाय साफा बिथांजोनि फेसआ लास्टिं होगोन नामा दिनै नों नायनायखायनो आं नायनायखायनो सोरबाया नायनायखायनो गुबुनफ्रा नायनायखायनो दिनै बिथांजोआ खाबु मोनगासिनो दङ नोंबो सापर्ट होदों आंबो सापर्ट होदों सोरबाया सापर्ट होदों मानो मोजां रिल्स जिथिया बानायगोन मोजां भिडिअ जिथिया बानायगोन मोजां कन्टेन्ट जिथिया लाबोगोन खस्थ' खालामनानै अब्ला नोंथांमोना नाया नोंथांमोननिफ्राय लाइक फैया नोंथांनिफ्राय मोजां कमेन्ट फैया नाथाय दिनै नै बेफोरबायदियावबा बा बिउटिफुल सुपार दुपार नाइस इन्टारेस्टेड एकदमबारे बा कमेन्टफ्रा नायजाया आरोखि नाथाय दिनै बेखौ जे बुजियाखै जोंनि बर' हारिया बबे अलखराव थांगासिनो दङ दिनै जोंनि मोनफ्रोमबो बर' हारिनि आफादफ्रा बिथांजोखौ दबथायनो हानाय खेमथा गैया बा दम गैया मानो मोखां नायनानै थाबाय थादों गामिनि रायजो राजा गावबुरा सेक्रेटारिफ्रा गामिनि आइजोफ्रा मा मोखां नायनानै थाबाय थादों बिथांजोखौ खानायाव हमनानै बुद्रुनो हाला नामा बिथांजोखौ खानायाव हमनानै बुद्रुनो हाला न'आव थांनानै उल्थांलाय फाल्थांलाय सोबाथिंहैनो थाखाय नोंथांमोनहा दम गैया नामा दम गैया नोंथांमोनहा जुदि दम गैयाब्ला
बर' फरायसा आफाद दङ इउनाइटेड एक्स फराम बेफोर दङ बिथांमोननो हगारना हो गोबांथार आफाद दङ बिथांमोननो हगारना हो आरो बै समाव रायखांनो गोनां जायो जा कनिष्ठा सिक्सटारखौ जेब्ला सासन खालामदोंमोन अब्ला खोनानाय बायदिबा जों अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्रायबो थांनानै बिथांजोखौ सासन खालामहैदोंमोन बा साजा होदोंमोन दिनै बे बिथांजो सासेखौलाय मानो नायना थाबाय थागोन नाया मानो मा ड्रेस बेफोर हा गाहायनिखौथ' आं हगारबावाखै गाहायनिखौ होयोब्ला जोंहा एसे प्रब्लेम जायोथ' नङा होमबा बेखायनो नायथावै जाथावै रिल्स भिडिअ खालामनायखौ बै समावनो सांग्रां जादो फेसबुक इउटुबाव नायजाथावै बा संसारनि गेजेराव मोजां रिल्स बानायाब्ला दिगदार दङ हुसियार था होननानै जोंहा आइजो आफादबो दादोंमोन जेब्ला बङाइगावआव बिउटि पार्लाराव गोबांथार जोंहा इउनिसेक्स पार्लारफ्राव सोलेर फाननाय मा फाननाय बेफोरबायदि गाज्रि गाज्रि रिल्स भिडिअ खालामनानै हगारनाय बैफोर समाव आइजो आफादबो दानाय जों खोनानो मोन्दोंमोन आरो दाफुंबाय होननानै मिथि मोन्दों नाथाय दिनै बै आइजो आफादफ्रा बा जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादा बबेयाव थैनानै थाजोबखो मानो उन्दु उन्दु थाजोबखो जोंनि बर' हारिनि आफादफ्रा ना बैफोरबायदि आइजोखौ दिनै खानायाव हमनानै साबथिंनानै बुद्रुनो हानाय खेमथा गैया नामा आफाद जानानै हा आफाद जानानै खेमथा गैया नामा दिनै नों आं गासिबो जों सुबिदा होनायखायनो बिथांजोआ बेफोरबायदि रिल्स भिडिअ खालामबाय थानो थाखाय खाबु मोनगासिनो दङ बा सोलो मोनगासिनो दं आरो दिनै बेफोरबायदिखौ हगारनायनि थाखायनो गोबां उन्दै उन्दै इयुन जेनेरेसनाव उजिबोनाय देरफुबोनाय गथ'फ्राबो गाज्रि गाज्रि वार्ड बाहायनो थाखाय गाज्रि गाज्रि सोदोबथि बाहायनो थाखाय गाज्रि गाज्रि लेंगुवेज बाहायनो थाखाय खाबु मोनगासिनो दङ दिनै जोङो मानो होनबा सुबिदा होगासिनो दं चान्स होगासिनो दङ जोंनो खुद माने चान्स होग्राया बेयाव गुबुन रावबो गैया मिथिबायना जोङो जोंनि हारिखौनो दबथायनो हायाखै दस्रा हारिखौ जों माबोरै दबथायगोन जोंनि हारिया जोंनि हारिजोंनो हारि अनलायनाय गैया खौसेथि गैया नै बेफोरबायदिखौ माने नोजोर बोनो रोङा गाज्रिखौ सापर्ट होयो मोजांखौ गासोनानै दोनो दाबायनानै दोनो दिनै सोरबा बायदिया मोजांनि थाखाय बुङोब्ला बिथांजोखौ खुगा माथुनानै दोनगोन बिथांमोनखौ खुगा माथुनानै दोनगोन धमकि दाद्रि होनानै दोनगोन नाथाय बैफोरबायदि गाज्रि गाज्रि रिल्स भिडिअ बानायग्राफोरखौ सापर्ट होगोन गोजौआव थिखोगोन मिथिबायना गाबोन समफोरनो खिजानि बिथांजोखौबो बबेबा हनै बबेबा फेस्टिभेलनो बबेबा माबा मोनसे प्रग्रामनो बेयाव लिंहरबावगोनसो फेमास गोदोनायाव आर'नाइ सोबावगोन मिथिबायना गोदोनायाव आर'नाइ सोबावगोन बेफोरबायदि जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा नाथाय जाय मानसिया मोजां खामानि मावनानै दिनै खस्थ' मस्थ' जौगाबोदों बिथांमोनखौ मालाबाबो इनभाइट खालामा बिथांमोनखौ मालाबाबो गोदोनायाव आर'नाइ सोआ बिथांमोनखौ मालाबाबो बराया प्रग्रामफ्राव मिथिं दावथिंफ्राव जाय मानसिया गाज्रि भिडिअ खालामनानै भाइरेल जागोन बैखौसो माने नागिरबायगोन होसोथिंबायगोन नाथाय बिथांजोआ बै प्रग्रामाव थांनानै फंसेबो बाथ्राखौनो जेबो मा होनना बुङो मुहित्त गोनां मेहेर गोनां बाथ्राफोरखौनो बुंनो रोङा बैफोरबायदि मानसिफोरखौ नागिरो हा गोबां नुबोबाय नङा होमबा बेफोरबायदिखौ सोर सोर भाइरेल जायामोन सोर सोर बुजायामोन सोर सोर दामजायामोन सोर सोर बिसार खालामजायामोन मिथिं खालामजायामोन बिसोरखौ लेंहर गोदोनायाव आर'नाइ सोनायखौ जों नुबोनो मोन्दों दिनै बर' समाजनि गेजेराव बेफोरबायदिखायनो दिनै जोंनि बर' आइजोफ्रा फिसा सासे सानै थानाय सोरनिबा बिहामजोफ्रा बिहाव बिखुनजोनि मान सनमान मिथिला बेवाइनि मान सनमान मिथिला बिबोनां दं गैया मिथिला बिमा बिफानि मान सनमान मिथिला बिदा फंबायनि मान सनमान मिथिला बर' हारिनि हारिमुखौ लाखिनो सानला दिनै बर'नि ट्रेडिसनेल दख'ना थानानैबो दिनै इसे मोजां ड्रेस थानानैबो जोंनि बर' हारिनि आइजोफ्रा किसुमाना हा माखासे दङ माखासे नङा दिनै बै सानै साथामनि थाखायनो अल बर' हारिनि आइजोफ्रा बरनाम मोननो थांगासिनो दं बा बरनाम मोनगासिनो दङ दिनै बर' हारिनि आइजोफोर होननाय लोगो लोगो आंनो बुंबाय नै बर' हारिनि आइजोफोर होननाय लोगो लोगो गासै बर' हारिनि आइजोफ्रानो बरनाम थांफाबाय नाथाय दायनिगिरिया बा बैफोरबायदिया बै सानैसोल'सो बेफोरबायदिया नै बेफोरबायदिया लंपटफ्रा मिथिबायना जाथि बंस गैजा रोङै हारियाव जेबो माबा गैयै हा हारिनि थाखाय जेबो साननाय गैयै सेन्टिमेन्ट गैयै दिनै बुङोब्ला जों बायदिया जाम्बा जाम्बिफ्रा बुङोब्ला दाय जायो मिथिबाय दाय जायो जोंनि सायाव उल्था आसि थुफिनगोन नाथाय बै बिथांनि जानानैसो आसि थुग्रा थागोन नाथाय जोंनि जानानै बा सोरबा मोजां बुङोब्ला बिसोरनि थाखाय जानानै बाथ्रा बुंग्रा रावबो गैया बर' हारिनि गेजेराव नायनो मोजां मोनो बेफोरबायदिखौ देनां जोंनि फिसा फिसौफोरखौ सोर बादा होगोन जोंनि फिसा फिसौखौ सोर होबथागोन जोंनि फिसा फिसौफोरखौ सोर सासन खालामगोन जुदि दानो बेफोरबायदिखौ जों सासन खालामनानै दोनाब्ला दानो जों बेफोरबायदिखौ जुदि सामलायाब्ला हा उनाव बारायनायनिफ्राय बारायलाङोब्ला बांनायनिफ्राय बाङोब्ला मा जाबावगोन मा जाहैगोन उनहालागै दिनै जोङो गासिबो बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रा पलिटिक्सनि खिथु उन खारफानानैल' बर'नि मोनफ्रोमबो कमिटिफ्रा इउनिटिफ्रा बर' पलिटिक्सनि खिथुल' थानानै जागोन नामा बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर माब्लाबाबो जानाय नङा जों बेफोरखौबो सुस्रांलांनो रोंनांगोन बेफोरखौबो जों सामलायलांनो रोंनांगोन बेफोरखौबो नोजोर होनो रोंनांगोन बेफोरखौबो बादा होलांनो रोंनांगोन अब्लासो जोंनि बर' हारिया गेरेमसा महरै जौगालांगोन
दिनै जोङो बेराफारसेथिं दावखोनानै बेराफारसेथिं जुदि गुबुंले फैबाय थायोब्ला मा जागोन उननि फुंखाया उननि लाइनजों जिथु गाज्रि बारहावा लाबोबाय थायोब्ला सिगांनि लाइना सिगांजों मोजां बारहावा होसोनानै हायरान जालांगासिनो दं नाथाय उनजोंहाय गाज्रि बारहावाया साग्लोबबोगासिनो दं बेफोरबायदिबा बोरै जागोन बैफोरखौ बुंबा दुखु मोनो गाज्रि मोनो मिथिबाय थै साला बेबायदि लंफट हिनजावनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिया बरनाम मोनगासिनो दङ गाज्रि नोजोरजों नायजागासिनो दङ दिनै बेफोरबायदि आइजोनि थाखायनो जोंनि बर' हारिया जेरावखि जाया जिनाहारि खालामजागासिनो दङ जेरावखि जाया माने रेप खालामजागासिनो दङ जेरावखि जाया माने मान सनमान जाजागासिनो दङ मिथिबायना लाजिनो रोङै बेफोर बिमा बिफा गैयै बिमा बिफा बिदा फंबायफ्रा मा मोखां नायना थादों बेफोरलाय बिमा बिफा बिदा फंबायफ्रा मा मोखां नायना थादों हा न'खराव जाथि खुरमा दंना गैया बेवाइफोर दंना गैया सोरनि हिनजाव बेलाय बिनि फिसाया मा खालामना थागासिनो दङ गथ' सासे नुबाय थायो जों बेजों लाजिनो रोङै जों साला मान सनमान जाजोब्बाय बर' हारिखौ साला खानायावब्ला बुद्रु गामिनि रायजो राजाफ्रा माखौ मोखां नायना थादों बे आइजोफ्रा मा खालामना थादों आइजोफ्रा ना गासिबो बिदिजों गोजा नामा जुदि बेबायदि नङाबा साननैसो उनावनो बे आइजोखौ खानायाव हमना बुद्रुयथां सालाखौ मा मोखां नायबाय थादों बे सासे मानसिखौ सामलायनो हाला नामा गामि जानानै गामियाव गावबुरा सेक्रेटारि जानानै ना आसान गाननानै थाग्रा गोजा नामा हिनजावनि दख'ना स'आ बिसोरना थाग्रा गोजा नामा गामिनि रायजो राजा गावबुरा सेक्रेटारिफ्रा प्रेसिडेन्टफ्रा हा बेफोरबायदिखौ नायनोसो मोजां मोनो नामा नोंथांमोना लाजिनाय गैया सब भिडिअखौ आं लाबा सानदोंमोन नाथाय बिनि बारंबार बेफोरबायदिल' मोजां रिल्स भिडिअफोर नुयिनि खारनाव आं दिनै लाबोनो गोनां जाबाय बिनि गेजेराव आङो रायजो राजानि सायाव गोबांथार जोंनि बर' हारिनि सायाव खोथा बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा निस्सय आंखौ बर' फिसा हिसाबै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो बेफोरबायदि आइजोफोरखौ जोङो जेसां हागौ एसांनो साबधान खालामनाया मोजां बा सांग्रांथि होनाया मोजां नङा होमबा स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसै